आं आंनि बिमाखौ नायनो हायैनि थाखाय आङो हाबसो नांसिगोन नामा। बिनानाव नायनायाव गोबां थाखा फैसा खहा जाबाय, बिदिनो 6-7 लाखसो थाखा खहा जादों आरोखि। नाथाय बिनानावखौबो लाखिनो हायाखै आरोखि, बेबादि अबस्था जादों। एसे अनसुंथाइ हर, आंनि बेमारखौ नायनो एसे अनसुंथाइ हर। सरकारा बेसे गोबाव जाखो बेबायदि बेमार जानानै थानाया? 4 मासानो जाबाय नों। रायलायनोनो हाला बियो, ओरैबायदि प्रब्लेम जाबाय। आं रायलायनोनो हाला। आंखौ मोजां ट्रिटमेन्ट लानो थाखाय एसे अनसुंथाइ हरदो आफाफोर, आंखौ अननानै अनसुंथाइ हर। आंनि बेमारखौ ट्रिटमेन्ट खालायनो थाखाय आं ओंखामबो जानो हाला। मानसिफ्रालाय डाक्टारबा केन्सार होनलाबायदों, सोरबाबा माबा होनो टिउमार होनदों। जानाया बेनो, आंनि बिमाया 4 मास एबा 3 मास बिनि गेजेरनिफ्रायनो बेमारि जानानै दं। गोदोनायाव केन्सार जानानै दं। हस्पिटालाव लांबाय, मेडिकेल कलेजाव दिनैसिम जोङो डक्टरनाव लांनो हायाखै। मेडिकेल कलेजनि डक्टरा होनदोंमोन एसे मोजां जायगायाव लांनानै देखायहैदो, मानसिया हामनायनि बेबस्थायाव फैगोन। दा रां रुफानि हालोदखौ जोङो एसेबां नाजाबाबो हायासै, बिनि थाखायनो जों दिनैसिम लांनो हायाखै आरो बिमाखौ। दा दुखुनांथावा बेनो, आं आंनि बिमाखौ नायनो हायैनि थाखाय आङो हाबसो नांसिगोन नामा, आं बेखौ सानदों आरोखि। दा जेखियानो जादोआ, सोलिबाय थानाय सरखार, BTR सरखार, मानगोनां जोंनि चिफ प्रमद बर' बिथाङा आंनि जोनोमगिरि बिमाखौ मेडिकेलफ्राव लांनो हानायनि थाखाय सहाय सुजुग हयथ' अनसुंथाइ हरो, बेनि थाखाय आं गुरैयै खावलायनाय थाबाय। आरो हायोबा बिथाङा फैनानै नायफैथारथों। आरो गामि खाथियावनो लेखायाव थानाय जोंनि मानगोनां लरेन्स इस्लारि सार, बिथाङाबो आंनिनो न' गुदियाव होनजायो। बिथाङाबो सहाय सुजुग हयथ' नायफैनो हायो आरो अनसुंथाइ हरो, आं बेखौ गुरैयै खावलायो। आंनि गामिया बेनो कारिगाव बासबारि ब्रेकेट बुथियाफारा। गिबियाव सिगाङावबो जोङो बिनानाव नायनायाव गोबां थाखा फैसा खहा जाबाय, बिदिनो 6-7 लाखसो थाखा खहा जादों आरोखि। सिलिगुरियाव सप्तासे लांदोंमोन, नाथाय बिनानावखौबो लाखिनो हायाखै आरोखि, बेबादि अबस्था जादों। आं बेखिनिखौ बुंनानै दानि सोलिबाय थानाय सरखारनाव अनसुंथाइ बिनायखौ मोनगोन एबा सहाय सुजुग मोनगोन होननानै आसा खालामबाय। आसा खालामो बिथांमोननि मददजों आंनि जोनोमगिरि बिमाखौ मोजां डाक्टारनाव लांनानै ट्रिटमेन्ट होनानै हयथ' मोजां देहा लानानै फैफिननो हायो, बेखिनिखौ आं खावलायनाय थाबाय। जाहाथे आंनि बिमाखौ सहाय सुजुग हरो, बेखिनिखौ खावलायबाय।